खुलुमबाय बे समाव दंफैयो आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे पानेरि मोनसिनसिन फोथाराव आरो जि पानेरि नैबे मोनसिनसिन फोथाराव जि दिनैनिफ्राय लानानै सानथामनि आबुं हाबाफारिजों जि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 35थि बोसोरारि जुथुमा आरो बेजों लोगोसे जिथु पानेरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 15थि जि बोसोरारि जुथुमाया दिनैनिफ्राय बेयाव जागायजेनबाय नैबे मोनसिनसि फोथाराव नैबे समाव आङो आंनि केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायदों जिथु बे नुथायानो जाहैबाय जि खुंगा 35थि बोसोरारि जुथुमा उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो बेजों लोगोसे जि खुंगा 15थि जि बोसोरारि जुथुमा पानेरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बे जिथु हाबाफारि बे दिनैनि सानाव दिनैनिफ्राय लानानै सानथामनि आबुं हाबाफारिजों नैबे पानेरि ओनसोलनि सिङाव थानाय नैबे सोमलिगुरि मोनसिनसि फोथाराव जागायबाय आरो थारैनो जों बुंनांगोन दिनै पानेरि बियाबनि दिनै सेथि जिथु सावरायमेल दिनै थान्दै मेला बेयाव जागोन दिनैनि सानाव आरो गाबोननिफ्राय लानानै जिथु सबनियाहालागै जि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जि हाबाफारि बेयाव जागोनखौ जोङो मिथिनो मोननाय जादों थारैनो बुंनांगोन जिथु बर' हारिनि जि गुबै धोरोम जिथु गुदि धोरोम जि बाथौ धोरोमनि जि मोनसे मेहेरगोनां हाबाफारिया नैबे पानेरि ओनसोलनि नैबे सोमलिगुरि मोनसिनसि फोथाराव जानो थांगासिनो दङ आंजों लोगोसे बेयाव दङ जि बानजाय आफाद बे बानजाय आफादनिफ्राय आङो मोनफ्रोमबो हाबाफारिनि सायाव आं रोखायै मिथिनो नाजानि जिथु दिनैनिफ्राय जागायबाय जि नोंथांमोननि बियाबनि जिथु जि बोसोरारि जुथुम्माया बेयाव आरो जिथु गाबोननिफ्राय जागोन जिल्ला आफादनि दा नोंथांमोना बानजाय आफाद हिसाबै माबायदि साखाफारा जादों बेखौ आबुं महर होनो थाखाय जोङो बे उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जिथु 35थि बोसोरसालिया जुथुम्मा आरो पानेरि बियाब बाथौ गौथुमनि जिथु 15थि बोसोरसालिया जुथुम्मा दिनै 23निफ्राय 23, 24, 25 सानथामनि हाबाफारिजों नैबे सोमलिगुरि मोनसिनसि फोथाराव खुंफुंनो थाखाय जागायदों दिनै गिबि सान आरो बेवहाय दिनै बियाबनि माने दिनै फिरफिला बिरहोनायजों लोगोसे बायदिसिना हाबाफारि दङ थान्दै सावरायनाय मेल दसेनि उनाव जागोन आरो गाबोननिफ्राय उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जिथु बोसोरसालिया जुथुम्मा बियो गाबोननिफ्राय जागायगोन दा दिनै जोङो फुंनिफ्रायनो जोंहा बे जुथुम्मासालिनि बायदिसिना बेखेवनाय हाबाफारि बे फुङाव जानानै थांबाय आरो बिनि उनाव जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनि जिथु फिरफिला गोथार फिरफिला बिनि हाबाफारिया बावैसो सिगां जाना थांबाय आरो दायो दसेनि उनाव जोंहा बेवहाय थान्दै जुथुम दङ पानेरि बियाब बाथौ गौथुमनि बे दान्दिसेनि उनाव जागायगोन गेवलां मेलाव जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनि बेवहाय आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथाङा बाहागो लाफैगोन आरो जोंहा बिटिसिनि चिफ गाहाय मावफुं सोद्रोमा बिथाङा हाग्रामा महिलारि बिथाङाबो बेखेवगिरि हिसाबै बेवहाय बाहागो लाफैगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानव गेदेर दिपेन बर' सार बिथाङाबो बेवहाय थांखि जानाय बिबुंथिगिरि महरै बाहागो लाफैनायनि बाथ्रा आरो बिदिनो गुबुन गुबुन धोरोमारि आफाद आरो गुबुन गुबुन माने फरायसा आफाद बेबादि ओनसोलनि सानसुमै बिथांमोना गेदेमा बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लाफैनायनि बाथ्रा बिथांमोनखौ हांख्रायनाय जादों। बेसेबांसो बाथौ सिबियारि रायजो राजाफोर बाहागो लानायनि आसा खालामदों बानजाय आफादनि बेवहाय जोङो उदालगुरि जिल्ला हिसाबै बेयाव जोङो खमैबो 5,000 थान्दैफोरखौ बेवहाय बाहागो लागोनखौ जोङो मिजिंथिदों आरो बिनि थाखाय जोङो बानजाय आफादा साग्रिद जादों बिथांमोनखौ बरायनो बिथांमोनखौ जोङो सिबिनो थाखाय आङो जोबथारनायाव बेखौनो खावलायगोन जे बाथौ सिबियारि हिसाबै जाहाथे बे हाबाफारियाव बयबो धोरोम सायख'आजासे हारि सायख'आजासे बयबो जाहाथे बेयाव गोजोनै बाहागो लाफैयो आरो बयबो सान्थि गोजोनखौ बयबो माने बजायनानै लाखियो बयखौ बेवहाय बाहागो लाफैनानै जोंखौ मदद होगोन बेखौ आङो आसा फारिदों। हय नंगौ जों दिनैनि सानाव बुंनांगोन जिथु दिनैनिफ्राय जागायजेननाय नैबे पानेरि ओनसोलनि जि मोनसिनसिम फोथाराव जि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 35थि बोसोरारि जुथुमा आरो बेजों लोगोसे जिथु पानेरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जि
जुथुमा बे हाबाफारिया दिनैनिफ्राय बेयाव जागायबाय आरो दिनै फुंबिलिनिफ्राय लानानै बेयाव बायदि बेखेवनाय हाबाफारि बियो जागायबाय होननानै जोंनि सिगाङाव बानजाय आफादा मिथिहोनायखौ जोङो नुनो मोननाय जादों थारैनो बुंनांगोन जितु बेयाव गाहाय दरखंनिफ्राय लानानै जितु गाहाय सायनासालि जामुंसालि हाथाइसालि बायदि रोखोम जितु बेयाव हाबाफारि बेखेवनाय हाबाफारिया बियो जानानै थांबाय होननानै जोङो बे समाव मिथिनो मोननाय जादों आरो बेजों लोगोसे जितु फैबाय थानाय जि 25 अक्ट' खालारखालि जि गेवलां मेल बे गेवलां मेल हाबाफारियाव दुलाराय बाथौ गौथुमनि जितु गाहाय नेहाथारि गणेश दैमारिया बेयाव बाहागो लाफैनायनि जि गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैगोनखौ बिथांमोना जोंनि सिगाङाव मिथिहोदों आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि जितु थांखि जानाय बुंथिगिरि हिसाबै जि आफादगिरि दिफेन बर' बेजों लोगोसे बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङाबो बेयाव बाहागो लाफैगोनखौ दिनै बानजाय आफादनिफ्राय मिथिहोनायखौ जोङो दिनै सानाव नुनो मोननाय जादों थारैनो नैबे समाव आङो केमेरा पार्सनजों लोगोसे बड'सानि जानानै उदालगुरिनिफ्राय सोरांसार बाग्लारि